बर' हारिनि दिनै देहाया मोजां नङाब्लाबो मोननैसो भिडिअ बानायनो होननानै आं फैबाय। एक्सुवेलि आथिखालाव माखासे इलेक्सनफोरखौ लानानै गोबां माखासे ससियेल मिडियाफ्राव प्लेटफर्मफ्राव गोबां बाथ्रा दिनै ओंखारदों। ओमफ्राय जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोनो गोथो कनफिउजन मोनसे बाथ्रा फैबाय थादों। दा बेनि सायावनो आं मोनसे जेसेबां हायो नोंथांमोननि गेजेराव आङो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय मा, इलेक्सनखौ बिथा खालामनानै दिनै मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाया गावनि हान्जाखौ देरहाहोनायनि खाथिराव खामानिखौ मावा नङा मावखागोन। खारन बिथांमोनाबो दायथ' दङ गावनि हान्जाखौ देरहाहोनो थाखाय। बेनिखायनो दिनै जोंनि बिटिआरआव जाय बिथांमोनहा माने इलेक्सन गेलेदों आरो बै हान्जाया दिनै गावनि बिजाथि आरो गावनि हान्जाखौ माब्रैबा देरहाहोनानै मजबुत मोनसे माने सरकार दानो हायो नामा, बेनि माखासे प्लेनिंफोरखौ खालामो, पलिसिफोरखौ लायो। दा बे हिसाबै दिनै जों मोनदों कि मोनफ्रोमबो दिनै जायफोरनाखि बिटिसिआवहाय पलिटिकेल हान्जा हिसाबै मैखोम मोनसे दिनै रायजो राजाफोरजों अनसायजादों, बैफोरबायदि पलिटिकेल हान्जाफ्रा दिनै खामानि मावदों अहरह थागोन। दा बिनि गेजेरावबो दिनै जोंनि गेजेराव गोबां समाल'सना जागासिनो दङ जे बाथ्राखौ माने बुंब्लाबो दिगदार आरो बुङाब्लाबो बुहुत दिगदार, बे आरो बाथ्राया। दा गतिके पलिटिकेल्स नालाय बेयो मोनसे खेलासो। दा खेलाखौ सोरखौ जों देरहाहोनो, जों सोरजों सापर्ट जानो, बे मोनसे कुइसनाबो सिखारा नङा सिखारो। खिन्थु गासैबो रायजो राजाफ्रा 2 तारिखआवहाय माने बाथ्राफोरखौ मिथिखायो, बुजिखादों। बिथांमोनहाबो कम्पेयार खालामनानै नायदों जे दिनै जे बिपिएफआबो बुंदों, इउपिपिएलआबो बुंदों। दा बिनि गेजेराव बिपिएफआ मा बुंदों, इउपिपिएलआ मा बुंदों, सोर दैदेनगिरिफोरनि बिबुंथिफ्रा मा रोखोम, सोर दैदेनगिरिफोरनि बिबुंथिफ्रा मा रोखोम, आरो सोर दैदेनगिरिफ्रा माने मा होननानै बुंदों बिदिखौहाय दिनैनि तारिखआवहाय नंखायखौ नंगौ आरो नंगौखौ नंखाय खालामदों, बेखौबोथ' मिथिनाय बाथ्रा गैया। दा बाथ्राया जाबाय मा, बिटिसिखौ दखल खालामनांगौ। बिटिसिखौ सोर दखल खालामनो हागोन? बिटिसिखौ दखल खालामनो हाग्रा पार्टिया जाहैबाय मोननैल'खा, बिपिएफ एन्ड इउपिपिएल। हय इउपिपिएल खालामगोन, हय बिपिएफ खालामगोन। दा बिनि गेजेराव दिनै बिथांमोना नायदों, थांनाय गोलाव समाव बे डेभेलपमेन्टखौ नायदों, आरो थांनाय 5 बोसोरसोनाव माने दानि इउपिपिएल गभर्नमेन्टनि डेभेलपमेन्ट बेखौ नायदों। बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा बुंदों जे थांनाय 17 बोसोराव डेभेलपा जाया नङा जादों। वेल एन्ड गुड, डेभेलपखौथ' खालामखानांगोन आरो खालामबायानो, जाबायानो। नाथाय नै दानि इउपिपिएलनिफ्रायबो डेभेलपआथ' जाया नङा जाबोबाय। खिन्थु बिथांमोना बुंदों थांनाय गोलाव 17 बोसोराव खुनु मोनसे प्लेनिं गैयामोन, मा मावलांगोन, मबे एंगेलजों खामानि मावगोन, माब्रैबा जेन'बा खाथि रायजो राजाफोरजों माने खाथि सोमोन्दो लानानै खामानि मावहैनो हागोन। सापज हमनानै लादो नोङो, गामियाव सोर थायो? सरासनस्रा सुबुंफोर थायो, गोरिब गुन्द्राफोर थायो। दा बिथांमोननो थाखाय सापर्ट होनो थाखाय, बिथांमोनखौ मदद होनो थाखाय बिथांमोननो मा मोनसे आसनिफोर तैयार खालामजायो नामा, आरो बे आसनिनि गेजेरजों माने रायजो राजाफोरखौ मदद होनो हायो नामा, बेनि प्लेन पलिसिफ्रा थांनाय गोलाव समाव गैयामोन। नाथाय नैबे 5 बोसोर सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना गोबां आसनि तैयार खालामबाय, बुहुत आसनिनि गेजेरजों बिथांमोना होबाय। जेरै जायफोरनाखि दखान खालामनानै जादों बिथांमोनाबो अनसुंथाइ होदों। न' दाउट गासिनोबो होजोबनो हायाखै आरो हाखायाबो, बे माने बिथांमोना स्टेप बाय स्टेप होनांगोन। आरो सोरबा सरकार फैब्लाबो जों होजोबनो हागोन होनबाबो बे जाम्बानिसो राव जायो, बे आदुवानिसो राव जायो। जों मिथिगौ जुदि मोनफ्रोमबो एरियायाव दखान होग्राफोरनो जुदि फैसा होनांगौबा बेसेबां क्रोर नांगोन। आरो दिनै सोरबा हा सिंनिफ्राय उजिनानै बेरगावनानै फैनानै जों होगोन होननानै बुङोब्ला बेफोरबायदि आदुवानिफ्राय आरो सोर दैदेनगिरि थानो हाबावगौ। गतिके बिथांमोना दिनै जायफोर दखान होनानै जाग्रा बिथांमोननोबो होदों, जायफोर बेमारजों भुगिनानै दं बै बेमार जाग्राफोरनो बिथांमोना होदों, जायफोरनाखि माने दखान होनानै जानो हायो बिथांमोननो इ-रिक्सायावनो दखान होनानै जानो हानाय खामानिफोरखौबो, बे खामानिखौ इउपिपिएलआ मावनानै होदों। ओमफ्राय मन्दिर गिर्जा लुनो थाखाय गिर्जा लुनोबो बिथांमोना फैसा होदों, मन्दिर लुनो फैसा होदों, मस्जिदनि नामावबो बिथांमोना फैसा होदों। माने 26टा जायफोर जनगोष्ठीफोर दं जोंनि माबायावहाय बिटिसिआवहाय,
बे 26टा जन'गोष्ठीखौ जों थांनाय गोलाव 17 बोसोराव जों मिथियोमोन नामा बिटिसिआव मोनसे जाथि माहारि दं होननानै जोंथ' मिथियानोमोन आरो इभेन थांनाय हाग्रामा महिलारि साराबो बेखौ क्लियार रोखा खालामना होनो हायाखैमोन 26टा जन'गोष्ठीफोर दं होननानै जोंनि बिटिसिआव सोरनिफ्राय जों दा मिथिखो दानि बिटिआरनि चिफनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिथाङा दिनै क्लियार खालामना होबाय बिटिसि ओनसोलावहाय मोनसे हारि माहारिफोर दं बेखौ नायबाय बिजिरबाय बिथांमोननि पपुलेसनखौ नायबाय सालिजारि खालामबाय आरो बिनि गेजेराव बिथाङा दिनै माखासे कमिउनिटि भिजन लाबोबाय आरो बिनि गेजेरजोंहाय बिथाङा खामानि मावनो थिरांथा लाबाय स' जाय बिनिखायनो बिथांमोननि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै न' डाउट इउपिपिएलजों गोबां सापर्टारफ्रा फैया नङा फैबाय औ नंगौ बिथाङा सासे खामानि मावग्रा सुबुं दैदेनगिरि मा होननानै रायजो राजाफ्रा दिनै बुजिनो हादों आरो बिथांनि गोबांथार माखासे स्टेप बाय स्टेप खामानि मावनायखौ नुनानै न' डाउट रायजो राजाफ्रा मोजां मोनदों नाथाय सोरबा सोरबा रायजो राजाफ्रा सरासनस्रा सुबुंफ्रा जायफोरनाखि गामि ओनसोलाव थायो बिथांमोना मिसलाइड खालामजादों मानोना बिथांमोनाथ' नोङो बुजिनो हायाना जायो नंगौ बेखौनो हय होनगोन सोरबा दैदेनगिरिया हय होनगोन मानोना बिथांमोना सालिजारि खालामनो हानाय बिथांमोना जैगथा गैया गुन गैया नुवा आरो सोरबाया मिथियोब्लाबो माने मिथियै बायदि जानानै थानांगौ जानानै फैदों दा बेफोर गोबां काहानिफोर थायो आरो दा जायखि जेखियानो जायाथों मानो जों बिटिसिआवहाय डेभेलपमेन्टखौ जों नुखाबाय बयबो मिथिखाबाय दा बिनिखायनो बिथांमोना बिटिसिखौ दखल खालामनायनि मुङावल' गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुङा नङा बुंलायगोन आरो बिनिखायनो सोरबा दैदेनगिरिफ्राबो माने ओरै जाया नङा जादों आरो बिथांमोना सोरबाया माने माखासे मावनायफोरखौ मोजां मोनलायनानै बिथांमोना ओरै नङा ओरै जादों बेबो सैथो बाथ्रा खिन्थु जों सरासनस्रा रायजो राजाफोरखौ जोङो थगायनो नाङा मेन बाथ्राया बेनो सरासनस्रा रायजो राजाफ्रा गामियावनो मावै दाङै बिसोरो मा खालामखायो रायजो जाखायो दा बिनिखायनो बिथांमोनहा रायजो जानो बिथांमोननो जोङो माखासे सा सुबिदाफोर होनो हानांगोन आरो होनो हानायनि थाखाय जों बिथांमोननो सरकाराव जायफोर थाबाय बिथांमोनाथ' प्लेन पलिसि लाखानांगोन माबोरैबा बिसोरनि खाथियाव थांनानै जों बिसोरखौ मदद होनानै जेरै जायफोरनाखि आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरनो माबायदि माने साहा बुसा होनो हायो बिथांमोननो होनो दानांगोन दा बिनिखायनो बिथांमोना गोबां माखासे सेलफोर दादों आबादारिफोरनि थाखाय आबादारि सेलफोर दाबाय आरो बिथांमोनखौ नायनो थाखाय खाबु होबाय सुबिदा होबाय माखासे जोलैफोर माबा मोनसे हरबाय ओरैबायदि मोनसे टेकनिक जायनि फलाव दिलीप सैकिया बुंनो बायद' जानानै फैदों दिलीप सैकिया आसामनि जाय बिजेपिनि आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि बिथाङा बुंदों सासे बिथाङा डायनामिक लिडार होननानै बिथाङा बायद'आवहाय दिनै बिटिसिनि चिफ प्रमद बर'खौ बुंनांगौ बायद' जानानै फैदों आरोखि बिथाङा मोनदांदों आरो बिनि मावनाय प्लेन पलिसिफोरखौ टेकनिकखौ बिथाङा बुजिनो हादों मिथिदों आरो बिदि जे बाथ्राखौ बुङो आरो बिथांनि खुगानिफ्राय जे बाथ्राखौ दिनै मिथिदों बयबो मिथिगौ आरो सारा आसामाव दिनै प्रमद बर'खौ रायलायो आरो बेखौ पजिटिभ माइन्डजों रायलायो बेखौ नेगेटिभ बाथ्राजों रावबो रायलाया दा बे बेसेबां गिदिर गिदिर लिडारफोराव दैदेनगिरि दं बिथांमोना दिनै मिथियो आरो बेजों खुनु मोनसे जुक्तिताबो होनो हाया कम्पिटिसन खालामनो हाया होननानै बेखौ मिथिगौ दा गतिके जों रायजो राजाफ्रा जों बुजिनांगौनि दरखार दङ आरो ओंखायनो इलेक्सननि मुङाव जों सोरखौबा सोंखारिलायनाय सोरजोंबा जों हेदाव हेद जालायनाय सोरजोंबा नायलायनो हायि जालायनाय बेफोरखौ जों ज्राब गारथारनांगोन मानोना जों गामियाव रायजो जाग्रा मानसि हिसाबै जों बयजोंबो मिलायनानै जोङो माने रायजोखौ जानांगौ नोङो सोरजोंबा हिंसा जानानै नांलायनानै नोंहा मा मोनगोन जेबो प्रब्लेम मोना नोंहा नोंनि सोमोन्दोआसो लस जागोन नङा होमबा ना नोङो बेजों नांलायनानै खमलायनानै नोंहा माबा क्ररपति मालिक जागोन ना नों मा मोनगोन नोंनि रिलेसना नोंनि ओनसोलाव नोंनि गामियाव जेनाखि नोंहा सोमोन्दो दंमोन मोनसे सोमोन्दो दंमोन आदा आगैनि सोमोन्दो बिसोर गोमालांगोन लासैनो बा गोमालाङोबा मा जागोन नोंनि आफोद खैफोदाव नोंनि निदानि समाव नोंनि न'खराव निदान जायोबा नों सोरखौ मोननो दाना खारन नोंथ' पार्टि लानानै नोङो दाङा बाजि जादोंमोन सोरखौ मोनगोन दाना बे मोनसे बाथ्रा फैगोन आरोखि जायनि फलाव जाया नङा गोलाव समाव जालांदों गावनि असे बिदा फंबायजोंनो दिनै न'आव हाबलायै गालायै जाथायनो बिदि बेसेबां लासिंसिं बाथ्रा बे आरो दा गतिके जोङो बुजिनांगोन थारैनो सोरनो भट होमारनांगौ आरो सरकारा सोर फैमारगोन बेखौ जोंबो गासिबो रायजो राजाफ्रा रोखा जाखाबाय आरो आं बेखौ दिनै नाम खानानै बुंनांगौ दरखार गैया आरोखि एकदमबारे स्पस्त'खा सोर फैगोन दे नुखाथारबाय आरोखि गोबां मानसिफ्रा होनदों 5 बोसोरनि उनाव इउपिपिएलआ बायसिगोन बोरै बाय बिथांमोननि प्लेन पलिसि मावनायखौ सोर मोजां मोनाखै बिभिन्न जाथि जन'गोष्ठीफ्रा दिनै मानि थाखाय फैबाय बिथांमोनजों मानो सापर्ट होनो फैदों जाय समाव थांनाय 2020नि इलेक्सनाव जाय मानसिफ्रा दिनै मदद होआखैमोन जाय संगठनफ्रा मदद होआखैमोन बिथांमोना दिनै मानि थाखाय मदद होनो दिनै मानो लोब लोब फैबोदों बुजिनांगोन बे आरो बाथ्राफ्रा
स' बेखिनिखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंफुरनानै होनाय जाबाय। थेंक इउ।